खुलुमबाय लोगोफोर आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों बेयो जाबाय आसाम टेट 2021 नि ससियेल साइन्सनि आङो बेखौ स्पेसियली लानानै फैदों इकोनॉमिक्सनि सायाव लानानै फैदों थामहिनबा रांखान्थि बिगियान दायो नोंथांमोनखौ आङो नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो बियो दानि आसाम टेटजों सोमोन्दो गोनां जायखौ आङो सिलेबास रिलेटेड बानायदों आरो बेनिनो सिगां आङो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आं बेबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय थानो हायो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय अब्ला जागायनोसै से नाम्बाराव दं लोगोफोर रांखावरिनि हाबा हुखाया थामहिनबा रांखावरिया मा फोरमायो नङा होमबा बे मोनबेसे रोखोमनि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै अब्ला जों मिथिगौ रांखावरिनि हाबा हुखाया गासै मोनब्रै ग नाम्बार गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर नै नम्बराव दं लोगोफोर नायदो भारतनि मिरुआरि बेंकनि मुङा जाबाय भारताव मिरुआरि बेंक माने सेन्ट्रेल बेंक दं बेयाव सेन्ट्रेल बेंक कानाडा बेंक भारतीय रिजार्भ बेंक भारतीय स्टेट बेंक अब्ला जों मिथिगौ जोंहा मिरुआरि बेंक होनोब्ला जायखौहाय जोङो भारतीय रिजार्भ बेंक होननानै बुंनाय जायो जायखौहाय जोङो फैसा लेखा बिलाइ साफायनायाव हेफाजाब होयो नङा होमबा बे बेंकनिफ्रायनो साफायनाय जायो दानिया जोङो 3 नाम्बाराव दं लोगोफोर नायनि भारतारि रांखान्थिया जाबाय मा होनदों सानखांथाय रांखान्थि पुजिबादि रांखान्थि गलाय रांखान्थि उदां रांखान्थि अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे ग नाम्बार गलाय रांखान्थि भारतनि रांखान्थिया गलाय रांखान्थि गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 4 नाम्बाराव दं नायदो नैबे आसामाव साहा बिलाइनि सोदांसालि दं थामहिनबा आसामाव बबे जायगायाव साहा बिलाइनि सोदांसालि दङनो बेयाव दिगबै दं थौखालाय दं लखिमपुर दं शिबसागर दं अब्ला बिनि गुबै फिननाया मा जागोन नैबे थौखालाय लोगोफोर आसामनि थौखालायावहाय साहा बिलाइ सोदांसालि दङ गोसोआव लाबानो जाबाय दाना 5 नाम्बाराव दं आसामा मुंदांखा आसामा मानि थाखाय मुंदांखानो साहा बिलाइ खुन आबाद माइ आबाद फाथो आबाद अब्ला जों मिथिगौ आसामा भारतनि मादावनो साहा बिलाइनि थाखाय मुंदांखा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बिराद इम्पर्टेन्ट बायदि जिनिसा फैनो हागौ आरो 6 नाम्बाराव पाट मुगा जि दिहुननाय जायो माने बे आसामनि बेयाव आसाम जानांगौमोन आसामाव पाट मुगा सि दिहुननाय जायो मा होनदों धुबुरीयाव जरहाटआव डिब्रुगड़आव सुवालकुसियाव अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन लोगोफोर ग नाम्बार सुवालकुसियावहाय पाट मुगा आरो सिनि दिहुननाय सोदांसालि दं गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 7 नाम्बाराव दं लोगोफोर नायनि फिथ्लायनि थोरसि लथा बानायनाय जायो थामहिनबा बेबो आसामाव आसामनि बबे जायगायाव फिथ्लायनि मा होनदों थोरसि लथा बानायनाय जायो होनदों हाजोआव सरतेबारियाव मुखालमुआव नगर बेरायाव अब्ला बेनि गुबै फिन नैबे सरतेबारियावहाय जागोन सरतेबारियाव थामहिनब्ला थोरसि लथा बानायग्रा बे मानिनो फिथ्लायनि गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर सरतेबारि अब्ला 8 नाम्बाराव दं लोगोफोर नायनि गाहायनि बबे मोनसेया आबाद खामानिनि सरजाबनाय नङा थामहिनबा बबे मोनसेया आबादजों सोमोन्दो गैयानो जुनार फिसिनाय ना फिसिनाय दारिमिन गायसननाय हांसो फिसिनाय अब्ला जों जुनार ना आरो हांसो दाउ बिसोर मोनसे केटागरियाव फैजोबो नङा होमबा अब्ला जों दारिमिन गायसननाया बे आबादजों सोमोन्दो नङानो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला नेक्स्टआव नायनि मा दं नङा होमबा 9 नाम्बार समाजारि दावगानायनि गाहाय थांखिया थामहिनबा समाजारिया मा हिसाबै दावगायनो सुखुनि जिउ खांनायनि मान दावगानाय गोरोबलायनाय जिउ रैखाथि होनाय अब्ला बाव मा होनदों समाजारि दावगानायनो समाजारि ससियेल माने दावगानायनो समाजारि जौगानाय अब्ला मा होनदों बेनि जिउ खांनायनि मान दावगानाय अब्ला बे जागोन आरो मा बे जागोन बेनि फिननाया गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 10 नम्बर दं नायनि मुलुग बेंकनि सदर मावख'आ थामहिनबा मुलुग बेंकनो माने वर्ल्डनि बेंकनि बेनि गाहाय मावख'आ बहानो पेरिस वाशिंटन जेनेभा भारत बबे मोनसेया लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय नैबे वाशिंटन थामहिनबा आमेरिकायावहाय गोसोआव लाबानो जाबाय आरो 11 नाम्बाराव दं भारतीय रिजार्भ बेंक गायसनदोंमोन थामहिनबा भारतीय रिजार्भ बेंकखौ माब्ला गायसनदोंमोन 1925 1945 1935 1930 बबे मोनसेया जों मिथिगौ 1935 मायथाइनि 1 एप्रिल खालि भारतीय रिजार्भ बेंकखौ गायसननाय जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बे फैनो हागौ बिराद इम्पर्टेन्ट दाना 22 नम्बराव दं
आहम राजानि खावरिनि महरामोन थामहिनबा आहम राजानि मोनसे फैसा मोनो बे फैसाया माबायदि महर मोनो 8 खनायारि 4 खनायारि 3 खनायारि आरो 5 खनायारि अब्ला बे माने आसामनि जा फैसा नैबे फैसा नङा होमबा माने खावरि कइन अब्ला बेनि महरा ओरै खना खना दङमोन जाहैदों ओरै खना खना थानो हागौ अब्ला बे महरा मोनबेसे मोनो जों मिथिगौ गासै 9 खनायारिमोन गोसोआव लाबानो जाबाय आसामनि आहम राजानि खावरिनि महरा 9 खनायारिमोन गोसोआव लाबानो जाबाय 13 नम्बराव दं भारतआव रेडिअ फोसावजेननाय जादोंमोन थामहिनबा भारतआव रेडिअखौ जों माब्ला फोसावजेनदोंमोन जों बेखौ मिथिनो हायो 30 1930 1957 1927 आरो 1962 मायथाइनि जों बेखौ नायोब्ला 1927 मायथाइयावहाय भारतआव रेडिअखौ फोसावजेनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो 14 नम्बराव दं माबे मोनसेया फालांगियारि बेंकनि खामानि नङा बबे मोनसेया माने कमार्शियेल बेंकनि थाखाय खामानि नङा होनदों अब्ला जों 14 नम्बराव नायनि मा दं अपसनफ्रा थिसननाय गोलाव समनि दाहार होनाय बाट्टा खालामनाय बायग्राखौ सिबिनाय अब्ला बे फालांगियारि होनदों फालांगियारि बेंकनि होननाय लोगो लोगो जोंहा कमार्शियेल होनब्ला जोंहा गोलाव समनि दाहार होनाय जोङो मोननो थाङा आरो माने जों बिथांमोनहा बोसोरै माने मोनसे इयार एन्डिंआवहाय बिसोरो मोनसे काउन्टिं फैयो आरो मा बेसेबां लाब जादों बेसेबां लकसन जादों बेबायदि मोनसे काउन्टिं फैयो बे मार्चनि जोबथा दानाव लायो जोबथा दिनावहाय गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो 15 नम्बराव दं गाहायनि बबे बेसादखौ भारतआव गुबुन हादरनिफ्राय लाबोआन्दों बबे बेसादखौ भारतआवहाय मादों गुबुन माने आउट कान्ट्रिनिफ्राय लाबोआन्दों बाहेरा हादरनिफ्राय लाबोआन्दों लेखा बिलाइनि मन्द रासायनारि हासार थावनि जोलै माइखा अब्ला जों मिथिगौ नैबे माइखाखौ भारतआव गुबुन हादरनिफ्राय लाबोनाय बेसाद नङानो माबे मोनसे खावरिनि फारि दावगानायाव गोग्लैया होनदों बबे मोनसेया खावरिनि दावगानायावहाय गोग्लैया होनदों होनबा सोलाय सोल' खान्थिबो गोग्लैयो जुनादनि मानाबो जों खावरिजों सोमोन्दो दं आत्मान्त खावरि बे जे गोग्लैया नै लेखा बिलाइनि खावरि अब्ला नै बिसोरो गासिबो गोग्लैजोबो अब्ला बिनि फिननाया नैबे जागोन बाव मा होनदों फारि दावगानाय गोग्लैयो होनदों नालाय बे जागोन अब्ला 17 नाम्बाराव नायसै नङा होमबा लोगोफोर माबे मोनसेया खावरिनि आखु नङा बबे मोनसेया खावरिनि आखु नङानो जों बेखौ मिथिगौ नायनि खावरिनि बिथाथि सुनाय खावरिनि बाहायनाय गुन खावरिनि जोरथाय गुन खावरिनि सोलाय सोल' गुन अब्ला जों बेनि फिननायखौ जोङो नैबेखौ होनो हायो आरो मा खावरिनि बाहायनाय गुन बेखौ जों होनो हायो आरो मा माने बेयो खावरिनि आखु नङा आरो अब्ला 18 नाम्बाराव नायनि लोगोफोर मा दं भारतआव गिबि टिभि मिरु गायसननाय जादोंमोन माने फार्स्टआव टिभि सेन्टार गायसननाय जादोंमोन नङा होमबा भारतआवनो माद्रासआव कलिकातायाव दिल्ली आरो बम्बे बबे मोनसे दिल्लीयावहाय गिबियै गायसननाय जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 19 नाम्बाराव दं नै लोगोफोर नायनि गाहायनि बबे मोनसेया गोसोम रां ब्लेक मानि सोमजिनायनि जाहोन नङा मानो होनबा बबे मोनसेया ब्लेक मानि सोमजिहोआ होनदों अब्ला नायनि लोगोफोरजों बेखौहाय दबथायनाय राहा रायजोआरि आयनि अनजिमा बांनाय बेसादनि आंखाल बांनाय गोबां रांनि आयनि टेक्स अब्ला जोङो नैबेबायदि दबथायनानै दोनजायोब्ला बा बेसादफ्रा आंखाल जायोब्ला मोननो थाङै जायोब्ला आरो नैबे बबेबा मोनसे बेसादनि सायावहाय जोङो बारा टेक्स होनांगौ जायोब्ला बेफोरावहाय नों माखासे ब्लेक मानिया सोमजियो आरो मानो होनबा गोबां रांनि टेक्स होआबालानो जों माखासे जिनिसखौ फानखोमानोसै बेफोरबायदि आरो ओंखायनो जोङो बेफोर जिनिसा ब्लेक मानि सोमजिनायनि जाहोन आरो नैबे जाबाय ब्लेक मानि सोमजिनायनि जाहोन नङानो गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टआव दं लोगोफोर 20 नायनि गाहायनि बबे खनि मुवाखौ बेरफुनायाव बाहायोनो बबे जिनिसखौ जोङो खनि मुवा बेरफुनायाव बाहायनो सुनै अन्थाइ दस्ता माइका जिपसाम बबे मोनसेया जागोन अब्ला जोंहा नैबे गवा माइकानि हेफाजाबै जायखिजाया खनि मुवा बेरफुहोनायाव बाहायो जाहैदों गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना नैबे 21 नाम्बारखौ नायनि लोगोफोर सोर आयरन दिहुननायाव भारतआ मुलुगनि गेजेराव माने जों आयरन लहा दिहुननाया माने भारतआ बबे केटागरियाव दं बबे पइन्टआव दं बा नैथि स्निथि बाथि दाइनथि अब्ला जों मिथिगौ भारतआ सोर एबा लहा दिहुननायनि जायगाया गासै 5थि जायगायाव दं गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 22 नाम्बार दं रांखान्थिनि बिफा बुंनाय जायो मा होनदों जोङो फादार अफ इक'नमिक्स नङा होमबा सोरखौ बुंनाय जायो होनदों आदम स्मिथ मार्शाल रबिनसन जन लिकक अब्ला बिनि गुबै फिननाया जागोन आदाम स्मिथखौ जोङो रांखान्थिनि बिफा होननानै बुंनाय जायो गोसोआव लाबानो जागोन लोगोफोर बिराद इम्परटेन्टबो फैनो हागौ अब्ला 23आव नायनोसै जोङो भारतआव गिबि जि दारिमिनखौ गायसननाय जादोंमोन थामहिनबा भारतआव होनदों
दहाय जों आसामाव नुदों नङा होमबा दाना भारताव नङा होमबा भारतावहाय जोङो बबे जायगायावहाय सिखौ गायसनजेनदोंमोन सिनि फालांगिरि बा सि दिहुननाय मेसिनखौ जोङो इनस्टलमेन्ट खालामजेनदोंमोन अब्ला जों नायनो नङा होमबा माद्रासाव मुम्बाइआव कलिकातायाव महाराष्ट्र अब्ला बिनि गुबै फिननाया जागोन नैबे गरायख मुम्बाइआवहाय भारताव गिबियै सिनि दारिमिन इन्डास्ट्रिखौ गायसनजानाय जादोंमोन गोसोआव लाबानो जागोन लोगोफोर दाना नेक्स्टआव नायनि 24 समाजारि जेंनानि गाहाय जाहोना जाबाय बबे जाहोननि थाखाय समाजारि जेंना सोमजियो जादों सोलोंथाइनि आंखाल दारिमिननि आंखाल आसोल रांनि आंखाल आदारनि आंखाल जों बुंनो थाङोब्लाथ' गासिबो बेयाव माने समाजारि जेंनाया एसेब्लाबो गोग्लैखायो रिलेटेड दंखायो नाथाय जोंहा समाजारि बांसिन जेंनाया जाबाय मा जोंनो सोलोंथाइखौ फार्स्ट प्रिफारेन्स नांगौ सोलोंथाइ थायोब्ला जोङो मा होनदों आदारनि बा दारिमिननि बा आसोल रांनि आंखालखौबो जों एसेब्लाबो सुफुंनो हायो नाथाय सोलोंथाइ गैयाब्ला जों बेखौ सुफुंनो हानांगौ गोब्राब ओंखायनो समाजारि गाहाय जेंनाया जाबाय सोलोंथाइनि आंखाल गोसोआव लाबानो जागोन लोगोफोर बिराद इम्परटेन्ट बेफोरबायदि फैनो हागौ आरो मा 25 नम्बर दं आसामनि बांसिन साहा थानाय जिल्लाया दं आसामनि बबे जायगायाव साहा आबादा बांसिन दङनो डिब्रुगड़ दरं शिबसागर सनितपुर बबे मोनसे जागोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना गोसोआव लाखा जे बे फैनो हागौ बिराद इम्परटेन्ट शिबसागरावहाय आसामनि मादाव बयनिख्रुइ बांसिन साहा आबादा दङ गोसोआव लाबानो जाबाय आरो नेक्स्टआव नायनि 22 नम्बर गाहायनि बबे साहा आबाद बागानजों मनिराम देवाना सोमोन्दो दंमोननो बबे मोनसे साहा बागानजों मनिराम देवाना सोमोन्दो दंमोननो मनिराम देवानखौथ' जों बयबो एसेब्लाबो मिथिखागौ नङा होमबा बे सोरमोन आरो बियो बबे साहा बागानजों सोमोन्दो दङमोननो सिनामुरा नाजिरा साखै नालं अब्ला जों मिथिगौ सिनामुराजों मनिराम देवाना सोमोन्दो दङमोन जाहैदों सिनामुराया मोनसे साहा बागाननि मुं बेजों सोमोन्दो दंमोन दानिया 27 नम्बराव नायनि लोगोफोर माबे मोनसे खामानिया मिरुआरि बेंकनि खामानियाव गोग्लैयादों बबे मोनसे खामानिया मिरुआरि बेंकनि खामानियाव गोग्लैयानो माने सेन्ट्रेल बेंकनि खामानियाव गोग्लैयानो अब्ला जों नायनि दाहार दबथायनायनो माने माबा मोनसे दाहार लाङोब्ला जों बेखौ माबोरै मेनेज खालामनांगौ बे जाहैदों लेखा बिलाइ खावरिनि जोथोन लेखा बिलाइखौ जोङो थाखा फैसा लेखाखौ जोङो प्रिन्ट खालामनायाव बै सेन्ट्रेल बेंकआ हेफाजाब होयो बा दोनथुमनायाव मोजाङै लाखिनायाव सरकारि बेंक आरो बे मिरुआरि बेंकआ गासैबो सरकारि बेंकआ नाथाय जमा आजावनाय बिथांमोना जमा आजावा आरो मा अब्ला बेनि फिननाया जागोन नैबे आरो मा जों जानला मोनला जमा लाया आरो गोसोआव लाबानो जाबाय 28 नम्बर दं माबे मोनसेया सम्पदनि गाहाय आखु नङा बबे मोनसेया सम्पदनि गाहाय आखु नङा जाहैदों अब्ला जों मा नायनि बावहाय मा फैथावो बानजायनाय सोलाय सोल' जानाय आंखाल सोलायथावना अब्ला बबे मोनसेया जागोन गोसोआव लाबानो जागोन लोगो नै सोलाय सोल' जानाया सम्पदनि गाहाय आखु नङा जाहैदों बे बानजायनाय जागोन आंखाल जागोन बानजायनाय माने स्पन्सर खालामनाय नङा होमबा आंखाल सोलायथावना बेफोर जाजोबो आरो मा अब्ला नैबे सोलाय सोल' जानायाल' बे जाया आखु नङा आरो बेनि केरेक्टार नङा अब्ला 25 नायनि लोगोफोर मा दं माबे मोनसेया दाफुंफिनजाथावना मुवा नङा बबे मोनसेखौ जोङो माने दाफुंफिननो हाया आरो मा रिप्रडाक्ट खालामफिननो हाया जेनेब्ला रिफर्म खालामनो हाया अब्ला जों मोनसिगोन साननि सोरां गोहो बेखौथ' जों हायो बारखौ हायो नङा होमबा खैला जिब जुनार जों खैलाखौ जों खेबसे सावगारबाथाय जों बेखौ हाला आरो मा खेबना नाथाय जिब जुनारखौ जोङो गोदान फिसिफिननो हायो अब्ला बेनि फिननाया जागोन नैबे होमबा लोगोफोर दाना आसामाव 30 नम्बर आसामाव गिबियाव थाव सोदांसालि गायसनो आसामाव फार्स्ट थाव सोदांसालि गिबियाव गायसनदोंमोननो बबेयाव दिगबै नुनमाटि बङाइगाव नुमलिगर बे गासिबोथ' नों थाव सोदांग्रा मोनफा मोनफा मुंखा नङा होमबा आसामनि नाथाय गिबिसिन होनना बुंदोंबा अब्ला जों मिथिगौ नैबे दिगबैयावहाय 1901 मायथाइयाव गायसनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 1901 मायथाइयाव आसामाव गिबियै दिगबैयावहाय थाव सोदांसालि गायसनदोंमोन अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदोंब्ला अब्ला एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।